나고 아다. 시끄러만 시샤그. सेंग्रा सोलोंगोन बाबु आबौ एसे बोरायरायानो आदा होननो होदो थौ लोगोखौ शाला नुगोलै सिख्लाफोर नोंसोरखौबो सोरबायदि सेंग्राजों हाबा जागोन बानायसो ओइ बानायसो माथ' आमायसो मोनलायो जिराय जिराय जागोन माब्रै एसे दिननि मुङाव दिनैसो फैखो बानायसोलाय इफोरखौलाय अबेनि मोनबोख' 이 가면이 몇개 나다니? 록다운이 타케? 캔들도 뭐나 마버 뭐나 제러메로 갈라바이나니 든바이 이카이너 아르 랑레 퐁바이 나네 양는 호르바이 이스도 나난 피바이 베스라 록다운 날라이 캔들도 뭐나 마버 뭐나 타카 피시아는 그야 잘라라바이 한수야लाय गुलि गामिनि बिकेनखौ सिनायखायोमोन 시네카이 문쳐? 무더니 비신이 누워 दाहोना थानानै जाबोखानाय आङो गोदोनि दिनाव नोंसोरनि न'आ थालिर बिलाइनिमोन खासि हाग्रानिमोन बिदिनो बे बायला जिलाथारमोन दा एसे समायसाबदोंसो नङा होमबा नोंगो नोंनियालाय आंबोथ' समायनाय मोनदोंसो दा जियानो जादोला बानायसो नै लकडाउननि उनावथ' माने इलेक्सन जाबा हानोसोलाय भटखौलाय अबेयाव होनो नागिरो भटखौथ' आमायसो जेराव होनांगौ बेयावनो होसिगोन नङा बानायसो नोंसोरलाय सोरनो होनो सानमारदों भटखौ बानायसो दा बायसानि भटफोरावथ' जायखौ जेराव मोजां मोनो जाय मोजां सलायो जाय मोजां थासारि लाना फैनो हायो बिनोसो भटखौ होनांगो नोंसोर आमायसो बयबोथ' बुङो मोजां केन्डिडेटनोसो भटखौ होनांगौ होननानै जोंफोरबो बेफोरबायदिनो मोजां केन्डिडेटनो होबाय थायो देरहालाङो बिनि उनाव आरो मानसिफोरा बुङो बिबो गाज्रिसो मावनाय जायो ओंखायनो दा गाज्रिफ्रा बुजा दङ बेफोरखौथ' आमायसो जों मिथिया ओंखायनो भटखौ जों सानोर' सोरबायदि मानसिनो होनांगौ दे बिदिबा बानायसो जों थांलायनोसै दे आमायसो मालाबा आरो फैलायदो आमायसो दे बे गामिनि मुङाथ' थास'बारि आबिमोन आरो आं बे गामिनि मानसि आदाजों गोनां खामानि दंमोन गोनां खामानिब्रा एसे थाबैनो फोरमायना होदोब्रा आं मिथिथारनो लुगैबाय होमबा बेफोरबायदि बाथ्राया लामा सामा रायज्लायजाया आदा न'आव थांनानै जिरायनानैसो रायज्लायनोसै आयौ आदानि न'आ बेफोरबायदिसो आहा टेन्ट हाउस दंथ' दामा दामि दं बाजारै फैदिया बै न' सिङाव माखासे माने बुंफबनानै दं आं पेन्देल खायोथ' माने फैसाबो गैया नोङो बहुद दङ सासे आरो हिनजावसो मोनथ'वाखैना आङो फैसाखौथ' खालामबाय दङ दा
हायोबो हाबा खालामनो हासिर' आगैमोना मा बाथ्रामोन इखौसो थाबैनो फोरमायनायबा गाहाम जागौमोन आदाया बनफन आर'फन एलेनटि लनफोर होनायफोरखौ खोनादोंना? मानेथ' खोनादो र' बेफोरबायदि लनखौलाय आंलाय माबोरै लागोन बे लनखौथ' जोंहा बै सिवारि बाजैया लन लानानै थारखौ सुख'नो हायिनि गावनो गुवाहाटियाव ब्लद थांबाय आरो बै थेफ्रा आदानि बाजैया थारखौ फुजायनो हायिनि केरेलायावसो हौवाखौ ब्लद होखारहरबाय आंबो बै थास'बारि गामिनिफ्राय खारनो गोनां जाबासो आं गिलायलांनाय मोनलायबायलै आगैमोन नङा नों जेबो सिन्था खालामनाङा जों दंना जों थांनायनोसै नामा? दे